नमस्कार, मैं गीता। आज हम आए हैं बोडोलैंड भवन में। जिस तरीके से हर जगह जो है अपने अपने फेस्टिवल्स जो है मनाए जाते हैं, इसी तरीके से जो है असम में भी एक फेस्टिवल मनाया जाता है जिसका नाम है अमती स्वाहा। अमती स्वाहा एक फेस्टिवल है जो कि बड़े ही हर्षोल्लास से मनाया जाता है। हमारे साथ हैं डॉक्टर अलोंगबार वे जी, जो बताएंगे हमें कि ये फेस्टिवल असम में जो मनता है वो क्यों मनाया जाता है, इसका इतिहास क्या है, हम जानने की कोशिश करेंगे। सर, पहले तो आपका बहुत बहुत वेलकम है हमारे चैनल पर। हाँ, वेलकम कर रही हूँ। वो ठीक है, धन्यवाद। सर, ये बताइए, आपको बोडो भाषा में बताना है क्योंकि वहाँ की आसाम की जनता जो है वो बोडो भाषा में ही ज्यादा समझेगी, क्योंकि जनता वहाँ पे यही भाषा यूज करती है। तो ये बताइए सर, ये जो फेस्टिवल है अमती सुहा, वो क्यों मनाया जाता है, क्या इतिहास है इसका? बे आमथिसुवा फेस्टिवलखौ जों बर' रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो मानिबोबाय थाखादों। दा जोंबो मानिबोगासिनो, जोंनि बिमा बिफा बिबौ बिबैफोरनिफ्राय मानिबोबाय थादों। बे आमथिसुवाया जोंनि थाखाय बहुत माने गोनां फोरबो जाबोदों बियो। बे आमथिसुवाखौ जोङो माने अम्बुबाची मेला, आसामाव अम्बुबाची मेला, बे मा कामाख्यानि फेस्टिवलजों बे रिलेटेड। दा बे आमथिसुवाया सानब्रैनि थाखाय जायो। दा देग्लायबो बियो जुन 22 तारिखनिफ्राय 25 तारिखसिम जादों। दा बे दिनखौ जोङो माने सुवा हिसाबै मानिनानै लानाय जायो। दा बे सुवा दिनाव रावबो माने हाजों रिलेटेड माने खेथि बारि रावबो खालामोना, बयबो रेस्ट लाजोबो बे दिनाव। माने बे सानब्रैखौ बयबो रेस्ट, माने हानि खामानिखौ जोङो जेबो मावा। मानोना बे मा कामाख्याखौ जोङो बे हाजों रिलेटेड माने जोङो भगवान होननानै जों मानिनानै लायो, गडेस होननानै। दा बिनि थाखाय जोङो बाव खेथि बारि हाल जेबो मावा। आरो बे आमथिसुवा दिनाव जोंनाव माने जानाय लोंनायनिबो माने फिथाइ सामथाइ जानायनि मोनसे फेस्टिवल जों मानियो बेखौ। बे समाव जोंनि आसामाव, स्पेशली जोंनि आसामाव थाइजौ खान्थाल फिथाइफ्रा माने बिराद माने थाइफुनाय सम हिसाबै जों बेफोरखौ माने जानानै बे फिथाइ सामथाइजों जोङो बे आमथिसुवाखौ सानब्रैखौ गाजा गोमजायै जों हगार हरनानै, आरो बे सानब्रैनि उनाव जोङो बेखौ माने आमथिसुवाखौ जोबनाय हिसाबै जों हाल खदाल बा जिखुनु हानि खामानिखौ जों मावफिननायखौ जों लायो। जिस प्रकार से अब आप युवाओं को भी देख रहे हैं, आने वाली जो पीढ़ी है उनको कैसे आप इस फेस्टिवल के बारे में बताएंगे, उनसे क्या उम्मीद रख रहे हैं आप? दा जोंनि फैबाय थानाय फंबायफोर बिनानावफोर बा जोंनि फिसा फिसौफोर, बिसोरखौ जोङो बेखौनो फोरोंलांगोन जोङो एज ए गार्जेन हिसाबै, जे बेफोर फेस्टिवलखौ जाहाथे बिसोरबो बावलाङा, बिसोरबो मानिलांबाय थायो। जाहाथे बेफोरो माने बै नियम निति संस्कृतिजों फैबाय थानायखौ जाहाथे माने बेखौ माने बावलाङा। दा बेखौ माने लैहोर लैहोर लांबाय थाथों जोंनि इयुननि जोलै माने जेनेरेशनाबो, बेखौ जोङो माने जों गाइडलाइंस बा जों बिसोरखौ गाइडेंस होलांबाय थागोन। अच्छा, आज आप लोगों ने यहाँ पे बोडोलैंड भवन में ये फेस्टिवल मनाया है, क्या आप सरकार से भी कुछ उम्मीद रखते हैं कि आप लोगों के लिए इस फेस्टिवल पर जो है छुट्टी घोषित की जाए, या फिर कुछ अन्य चीजें भी आप किसी चीज की डिमांड रख रहे हैं? बे सानब्रै दिना आमथिसुवा हिसाबै आसामावथ' आगोलनिफ्रायनो माखासे दिन बे छुट्टी घोषित खालामनाय बायदियानो, माने बयबो अफिसनि मामाफ्रा बेवहाय माने मामाखौ मानिबोबाय थायो। दा बियो नेशनेलाइज जाथ'वाखै। दा बेखौ आं लुबैयो जे जोंनि आसामनि सरकार बा जोंनि रिजनेलनि जेसेबां पलिटिकेल पार्टिफोर दङ, बिसोरो सेन्ट्रेलनि माने सरकारजों रायलायहरनानै जाहाथे खालामनो हायो, बेखौ नेशनेलाइज जोङो मोनसे माबायाव लाबोनानै जाहाथे माखासे दिन सानसे बा साननैनि थाखाय जोङो बेखौ नेशनेल हलिडे हिसाबै जोङो खालामनो नाजायोबा जोंनि आसामनि सरकारा बे जोंनि थाखाय बहुत मोजां खौरां जागोन आरोखि। ये बताइए कि कितनी संख्या में लोग वहाँ पर ये फेस्टिवल मनाते होंगे, कितने लोग हैं जो इस फेस्टिवल को मनाते हैं? अगर छुट्टी भी सरकार घोषित करना भी चाहेगी तो वो कितने लोग मनाते हैं? कितने बियो जोंनि आसामाव दा कम से कम मतलब कुछ कम्युनिटी के लोग सारे ही मनाते हैं या फिर कुछ कम्युनिटी? गासिबो कम्युनिटियानो मैक्सिमाम जोंनियाव बानायो, आरो स्पेशली जेसेबां माने हिन्दुफोर दङ बिसोरो मानिजोबो।
दा आसामाव माखासे बायदि बायदि आलदा धर्मनि मानसिफोरबो दं दा बाहाय हिन्दु धर्मआ मेजरिटी आसामाव दा नोङो नायनो थाङोब्ला 60-70% अफ आसाम पपुलेशना बे फेस्टिभेलखौ माने मोजाङै गाजा गोमजायै मानियो माखासे माइनरिटी धर्मफोरबो दं बिसोरथ' बेखौ मानिया दा ख्रिस्टियान दङ मुस्लिमफोर दङ दा बिसोरो बेखौ मानिया दा माखासे हिन्दु धर्म जेसेबां कमिउनिटी बिसोरो गाजा गोमजायै बेखौ मानिनाय जायो ये जो फेस्टिवल है ये क्या संदेश क्या देता है, क्या मैसेज देता है ये फेस्टिवल? बे फेस्टिवेला बेनो मेसेज होयो दि जोङो माने बे जोंनि हा जेराव जों जोनोम जादों बेखौ जोङो मान होनानै थांनांगौ आरो जाहाथे माने जोंनो बे हायासो जोंनो माने जानाय लोंनाय थानायनि थाखाय जोंखौ जेन'बा जों बाहायनो थांनानै दंगासिनो दा बेखौ बेजों रिलेटेड जे बे मा कामाख्यानि बे अम्बुबासिया बे जोंनि धरती माने बे हा भूमि बेजों रिलेटेड बुस्थुखौ जोङो मोजाङै मानिनानै जों एसे संस्कृति हिसाबै जों बेखौ गाजा गोमजायै फिउचार जेनेरेशन जों थैजासिम जोंनि फिसा फिसौफ्राबो बेफोरखौ मानिलांबाय थानांगोन जाहाथे माने बे बुहुमाव बे माने वर्ल्डआव जेबो माने संकेत बा माने जेबो दुर्घटना जाया बेफोरनि थाखाय जों बेफोरखौ मानिनानै थांलांनांगोन सुख समृद्धि। यस तो कुछ मैसेज देना चाहेंगे तमाम लोगों को असम आं के खासतौर बे आसामनि बयबो बिमा बिफा बा बिदा बिनानावफोरखौ आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलाय हरग्रोनाय थाबाय आरो आं बेखौनो लुबैयो जे फैबाय थानाय बोसोराव बे आमथिसुवाखौ बिदिनो गाजा गोमजायै बा फिथाइ सामथाइ जायै लोङै माने बयबो लैहोर लैहोर बेखौ मानिनानै फालिनानै हगार हरबाय थायो आरो गावनि इयुन जेनेरेशनफोरखौबो जोंनि बिदा फंबायफ्राबो बेफोर फेस्टिभेलनि बादै बयखौबो माने सांग्रांथि बा मिथिहोनाया माने जोंनि थाखाय गोनां आं बेखौ बयबो बिदि खालामलांगोन होननानै आंनाव आसा खालामनाय थाबाय। थैंक यू सर हमसे बात